শনিবার দিন তিনি বুবাগ্রানি তাগি মুম্বাই এডিসি এরিয়া गिदिङै 12 घन्टानि बन थाग्लायजाखा तेजों दुकान पर दी टोने रोना खना सालसावर दुकान दिया हुल सिनी सोबा नखरा पर खावा खुबाई कबक जाओ सिनी खना सोबा बुलाई कोटर सोबा सिनी जे पास जों 12 घन्टा बन्द खाया थांदो खना आबनि बागै आं हम तेजों दाउते बुक संना नरनो बर्धमाननि ना बागै आं खावा खुबाई कबक जाओ ते सिनी लेमु छरावा कायसा पेकेट सेका बा गेदरिं कायसा बटरमा खलायजाकनाय आ गेदरिं खलायजाक माने सिनी एकटाना कारण आबंग जों सिनी ग्रेड डेभेलपमेन्ट नि बागै जों दिल्लीनो फुलुखनाय सिं खना साफुं सिनि जे माने सदो दमाला जों सानै सिं दिल्लीनो फुलुखनाय आबै बागै अन तेजो दाउते बुक संना खना जतनो सिनि सबा फाइमानखौ फैनाय बागै आं खाबाय खुबाय कबगै खालामजागौ लाइ हामबाय आबै खना 30 तारिख सेप्टेम्बर 2023 शनिबारनि दिन बुबाग्रानि दागि मुम्बाइ एडिसि एरियानि गिदिङै सालसा हायगा फुंनि 6टानिफ्राय 6टा जा 12 घन्टा बन नारजाखा अ बन पालन खायाबाबो अ आमफानि फदान दाउते बुकनां खाबाय खुबाय कबक जागौ दै अबनि लगे सिनि लेमु छरावा जों कायसा पेकेट सेकाबो गेदारि बटरमा थलायजाखा आ गेदारिनि का सिनि दलियानो सारिक जराव मीडिया ताखुनो खानानि सिनि जे अब एडिसि एरिया न जे बुबाग्रानि बिसिंथि खलाय जों जे ग्रेटर त्रिपुरालेण्डनि बागै जों खाना अब बन्दा उजाक तंमानि जों अब खाना लेमु सराव जों अर लेफुंगा ताई अंक बामुटिया अब मिलिउनो जों खाना अर बन पालन खायनाय ओमफ्राय जतनो सिनि वाइटेप हिन्दी अखरा रंनि दल हिन्दी बोरैबा दल हिन्दी जों जतनो गोजान खायनो जों अबन पालन खायनाय तामनि हिनबा जों अमत केबाबो वालायनो निया जों अब सिनि मानथाय सिनि अधिकार जों अब सानासि थांगौ आबनि बागैनो आं जतनो सिनि बोरै रंनो कयनाय ताई सिनि जलाबो सारनोबो कयनाय अखरा रंनोबो कयनाय जेन अबन गोजान खालायै जों जाहाथे साक्सेस खायमानानि आबन आं जतन थानि कय मंनारागौ हामबाय सानादरानि मीडिया दाखुंनो नरक जतनो सायमनो जों खना चिनि त्रिपुरा सारंनि जे ग्रेटर त्रिपुरालेण्डनि डिमान्ड न तैनो चिनि खना मुभमेन्ट ओंनाय चिनि अ मुभमेन्ट दिल्ली जरा सगैना बागै तंनाय ताई आबनि बिसिंमनो नरक सायमनो जों खना जे 2 नं मोहनपुरनि आन्डार एडिसि एरिया तंमानि प्लास आबनि लगे 3 नं बामुटियाबो तंनाय जे त्रिपुरा आमसाय खबजाक आबो ताई आबन लगे तंनाय चिनि वाखिनगर मानजाकनाय वाखिनगर फायनाय लेम्बु छराव क्रिकेटिं ओंनाय आबो जों शुधुमात्र माबदलिया चिनि युथ बो तंनाय चिनि त्रिपुरा तंनाय ताई आबनि साथे जत त्रिपुरा सारक चिनि अब चिनि कुनो पार्टीगत डिमान्ड या चिनि अब कायसा जातिगत डिमान्ड छे अबनि बागैनो जत त्रिपुरा सारक आं कयना मुसुंग चिनि खानानि चिनि त्रिपुरा सारकनि डिमान्ड न सक्सेसफुल खालायना बागै जत चिनि त्रिपुरा सा ताखुकते भुकसं जोंनो साक बाक्साखाय फान बाक्साखाय लगिरेना बागै आं कयो थाजेनबो किसुता गोबां मुखा खालायजा खालामखा बाहायतेबो गोबां तंबो तेजो बांसिन साखलाय मुं साखलाय मुं जत बुजंगनगर वाखिनगर खबैनो साखलाय जाखा अब ताई आबनि साथे 3 नं बामुटियानि आन्डारावबो साखलाय जाखा जों खाना जतनो जों गोजांनि बिसिंखैनो बन्द दाखंमानि न पायरेनानि चेष्टा खालायलायनाय ताई अबनो चिन्ताय तंनाय चिनि खानानि मुभमेन्टनि तैनाय ताकायसा आं साखलायनो मुसुंग चिनि जत बुखुक जुग संनो जों खाना आसक दिन तो जों जतनो बुरि रक जों नक नुखुंनो नायनाय चिनि बुसाबुति रंनो नायनाय नायथक साजुगै जेहेतु जों तुइ मान हंगाय खानानि चिनि मुभमेन्ट दबो जों जतनो नांखांगाय लांगा हरै ताई सामि तुइ फानो जों चिनि अचबानो खलायलायनाय ताई सक्सेसफुल बो खलायलायनाय अचबा